खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। 2025 मायथाइनि 24 नभेम्बरनि साना गोबां राशिफोरनि थाखाय गोदान मिजिं लानानै फैगोन। बबे राशिया केरियार, रां, सावस्रि आरो नखरारि जिउआव जाफुंसार जागोन आरो सोरखौ सांग्रां थानांगोन, फै राशिफोरखौ मिथिना लानि। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि। दिनै मोनसे सरासनस्रा सान जागोन। नोंथाङा माखासे गोदान मानसिनि थाखाय गोलाव सम लामा हान्थाबनाय जानो गोनां जानो हागौ। दावबायनाय समाव माखासे अनथोब आरो जोथोनफोर मोननो हागौ। सावस्रिया दिदोम थागोन। फालांगियाव राङारि मददनि गोनांथि जानो हागौ। सोरनिफ्रायबा मदद लानो गोनां जानो हागौ। माखासे बाथ्राफोरखौ लानानै नखराव दावराव-दावसि जानो हागौ। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गोसोआव गोदान थुलुंगाखांनाय सोमजिगोन। गोदान खामानि जागायनो गोसो थागोन, जायनि थाखाय लोगोफोरजों सावरायनो हागोन। फालांगियाव मुलाम्फा जानायनि खाबु दं, नाथाय नोंथाङा सम्पथियाव रां थिसननो लुबैनो हागौ। नखराव दावराव-दावसिनि सम्भाबना दं। मिथुन राशि। दिनै मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा मोनसे गिदिर बेरामनिफ्राय बारग'नो हायो। सासे गोनां सुबुंखौ लोगो हमज्लायनाया गोदान खाबु लाबोगोन। फालांगियाव गिदिर सोलायनाय लाबोनो थाखाय बेनिनो थि सम। नोंथाङा आरोबाव मुलाम्फा मोनगोन। स्टक मार्केटआव रां थिसननाया गाहाम। न'आव धोरोमारि आबहावा थागोन आरो गोदान आलासिफोर फैनायनि सम्भाबना दं। कर्क राशि। दिनै जायखिजाया गिदिर थिरांथानिफ्राय गोजानाव था, नङाब्ला खहा जानो हागौ। फालांगियाव फोथायजाथाव सुबुंफोरजोंल' सौदा खालाम। थगायनायनि सम्भाबना थायो। बेयो मोनसे गोलाव दावबायनायनि दाजाबथाय। नखराव सोलिबाय थानाय नांज्लायनाया जोबगोन आरो खुसिया नोंथांनिसिम जाफुंगोन। सिंह राशि। दिनै गारि सालायनाय समाव जर'खा नोजोर लाखि, जाब्रबथाय जानो हानायनि चान्स दङ। फालांगियाव सोलायनाय लाबोनायनि समा मोजां नङा। दिनै समखौ नेथ'नानै थानांगोन। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि सोदोबफोरखौ गोनांथि होआ, जाय गोसोखौ दुखु होनो हागौ। नोंथाङा नखरफोरखौ सोलायनायजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोर लानो हायो। कन्या राशि। दिनै नोंथांनि गोसोआ मोजां गोहोजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा यगा गुरुनि लोगो मोनगोन आरो आत्म-मनसिक आरो गोसो गुदुं जागोन। नोंथाङा नखरनि ओनसोलफोराव उदां मोनगोन। फालांगियाव मोनसे गिदिर सोलायनाय जागोन। नखरा नोंथांखौ हेफाजाब होगोन, नाथाय मोनसे थिरांथाया सोरनिबा गोसोखौ दुखु होनो हागौ। मोनसे सोलो गोनां थिरांथा लानाया गाहाम जागोन। तुला राशि। दिनै मोनसे जोबोद गोनांथार सान जानो थांगासिनो दं। मोनसे थि थिरांथाया नोंथांनि जिउआव मोनसे गिदिर सोलायनाय लाबोगोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। फालांगियाव गोबां मुलाम्फा जानायनि सम्भाबना दं आरो इयुननि थाखाय रां गथायनो हागौ। न'आव गोदान सोद्रोमा फैगोन आरो नखरनि दावराव-दावसिफोरा सुस्रांजागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना गोजौ गाहाय जागोन। सावस्रिनि थाखाय जिंगा सिगोन। बायजोनि आदार जानो नाङा। फालांगियाव रिस्क लानो नाङा। आजै-आजौनि सम्पथिखौ लानानै नांज्लायनाय आरो जानो हागौ। नोंथाङा नखरनि सुबुंफोरजों दावबायनो सिनायथि लानो हागौ। धनु राशि। दिनै गोसोआरि बेले-बेजे थानो हागौ। सोरनिबा रायज्लायनायाव नांज्लायनायनि थासारि जानो हागौ। गावनि बिबुंथिखौ दबथाय। रांखान्थियारि जेंनाया जेंना सोमजिहोनो हागौ। फालांगियाव लोरबां जागोन। नोंथाङा लोगोफोरजों बाहेरायाव थांनो गोसो जागोन। नखरनि सावस्रिखौ लानानै जिंगासिनाय थागोन। मकर राशि। दिनैनि मुडआ जोबोद मोजां जागोन। लोगोफोरजों दावबायनो थाखाय मावथांखि लानाय जागोन। बिमा-बिफाफोरनि थाखाय माबा मोनसे जुनिया खामानि मावनो खाबु मोनगोन, जाय सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। साख्रियाव मासि जौगानाया जाथावना। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखरनि सोरबा सासेया जेंनाफोरखौ सुस्रांनायाव मदद होनो हायो। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। कुम्भ राशि। दिनैनि साना मोनसे गोजोन आरो जाफुंसार जानो थांगासिनो दं। न'आव आलासिफोर फैगोन, जाय आबहावाखौ गोजोन लाखिगोन। मोनसे
गोजाम लुबैनायखौ जाफुंहोनो हायो। फालांगियाव गिदिर डिल जानो हागौ। सम्पथिजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोरा गाहाम जागोन। न'खरनि थाखाय लानाय थिरांथाया इयुनाव मुलाम्फा जागोन। मीन राशि। दिनै नोंथाङा माबा मोनसे दुखुनि खौरांजों मोगा-मोगि जानो गोनां जानो हागौ। फालांगियाव सोलायनाय एबा गिदिर आगान लानायनिफ्राय गोजानाव था। सोरबा सिनाय मोनै सुबुंनो रां दाहार होनाया खहा गोनां जानो हागौ। न'खराव नांज्लायनाय खमज्लायनाय थासारि जानो हागौ। नोंथाङा गावनि लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन, नाथाय नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि सावस्रिनि थाखाय सानगोन।